खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' गोबावनि उनाव नोंथांमोना नायलांलायदो नैया सिख्ला सासे फिसा दोङो सना होननाय दिनै मा बनायगोन ब्लगा जोंना मा जागोन दिनै थाइजौ जानाय थाइजौ माबा दोङो दिनै जोङो थाइजौ जानाय ब्लग बानायना होदो नैया जोबोद इसिना टिउसन जोब्बाय ओमफ्राय दा एसे नेगासिनो दा जों थाइजौ जानाय नोंथांमोन देखागासिनो आरो जोंना थाइजौ हानो थाखाय नै सासे बडिगार्ड लाफाखादो नायथिंगासिनो ओमफ्राय जों दा थाइजौ जानायखौ नोंथांमोननो देखायलांसै आरो ओमफ्राय दा नैथिं सानैसो दंबावो नैसोरनिया जोब्बानो जाबाय आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जोबजासिम नायलांगोन आसा थाबाय जोंना नै सेकेन्ड खासेया आरो फाग्लिया दाख्लै नुनाया नोंथांमोना जाय दाख्लैनि भिडिअखौ नायबानो जाबाय थांनानै नै नाम खिन्थाफिन दे बावगारबाय खोमा नोंसिनाखौ फाग्लिसो हा गितिमा मा लिरो बर' सनानि नामा गितिमा बर' ओमफ्राय नोंनिया मामोन रन्जिता बिथांमोनखौ आं दाख्लै लानानै मोनसे ब्लग बानायदोंमोन नोंथांमोना जुदि नायगौमोन होनब्ला ओमफ्राय दिनै नैबे सेकेन्ड भिडिअ जागोन ना लेट्स गो आरो दिनैथ' मेट्रिकनि रिजाल्ट होदोंमोन मेट्रिकनि रिजाल्टआव जाय पास जादों नोंथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय ना खाना जानो थांनो हागौमोन जाय पास जादों खिन्थु लिंहरबासो दानो लिंहरबा थाङोमोन खाना जानो जाय पास जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंनि भिडिअखौ जाय नायो बिथांमोना ओमफ्राय बेनि अनगायै आरो हायार सेकेन्डारियावबो मोजां पास खालामनो हागोन होननानै गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो जोंना गामियाव एसे दुखुनांथाव बारा मानसि पास जायाखै आरो सासे ना सानै पास जादों बेखौ बारा बुंबाय थाला थ' कंग्रेचुलेसन जाय मेट्रिकआव पास खालामनो हाबाय ना मोजांखौ जखन थाइजौखौ मोननाय दोङो kon ji tak simpen biru kon kamu menjadi nama ini kon mau mari kamu muri kamu ya gimana mas oh my god papa zoom pakai dalamnya pura mati kamu kayak gitu Gurih lantai. Gurih setor mati nanti. जोंना थाइजौआनो गुबुन गैया ओंखायनो जोङो थाइनै एसेल' मोनदों ओंखायनो जानांसिगोन उफाय गैला गोथां गोजा थाइजौआ खिना थाइजौ खैथा दोंनियाव थाइबा खाथा आरो दा खैसमा बिराद दोङो लोंनाय bahaya enggak? Agak dikit dulu bilang. Keluar. Oh. Lem. Ah, hampir deh. Lem nengah. Khuji mam. Kan biaya lem nengah. Belum kaya. Sekarang mutar nih. Dimensi mana be? Sekarang mutar ada. Enggak ada ini enggak. Gumrai bu, kerja. Alada style ini jaga. Pakai sini jaga nih. Ini siapa? Ini siapa? Aisyah. Hai bakal. Hai bayar. Iya, hai bayar. Oh, udah tunggu itu. Ini tunggu. Enggak ada ini. Hanin aku ini sana, ini dulu. Biar kau tukar tanah ada di cakang gitu. Nilai memang angkat jumpa itu nih. Nah, lima tinggi. Tangan. Hebat kan sini. Jangan akan kuli. Dah, ayo lu mulai.
खिन्थु थाइजौआ थाइसेबो गेसाव गैया दै सब मोजां गोजा थाइजौआ गेसाव जाखाया थाइजौआ ओरैबायदि पारफेक्ट दिनै फार्स्ट टाइम थाइजौ जागोन आरो बेखौ न'निखौ ओरैबायदि जानो गोथाव सोर सोर न'नि थाइजौ जाजोबखो मालाय खिनि माने मिथिया ना जाजोब्बाय थाइजौ बियो बे गोमोन गोमोनखौ जागोन आरो खनसे बावगोन जोङो जमा लगायना जागोन इयावनो Ya. Làm này này. Đây là chưa được. Có tay không chơi nữa. Để ra. Sao băng vào đây à? Hả? Dạ. Đó. Rồi. Người à? Anh cứ sao vậy? Có đọc xếp là dàn này khay. Dàn này có xếp lại. À. Ya. Mana ada? Kalau ini jangan lakuin memang jam tuh enggak. Dah luar apa luar? Đang kasih ya. Ini kasih đang kada ini ya. Ini đang kau ya. Kau ni misalnya dah kalau boleh. Mà có được không quay được cái gì cả. Sao chẳng được. Rồi. Hay là sẽ chẳng. Làm được rồi. Không được. Jangan nanti kalau gue jauh-jauh apa ya? Dah lu kalau bang abang tanya dulu ah. Kalau siapa jangan nang sebenarnya. Jangan nih kuka para halus baik. Apa ini kutu siapa nang sikan datang nanti time up mana baik. Sampai dah istirahat nanti no. Makam nggak datang no. Pernah nomor ya? Pernah ini datang no. Sampai bisa di sana lihat narai. Juga para lagi kita naya. No sana pernah nangan. Oh, video nanti sudah mudah mudah like kalam share kalam. Ada mak? Salam ya? Oh, ada? Ada. Oh, ada share kalam nangan. Share kalam. Tuh. Ini video bikin jebat. Oh, thanks for watching. Bye bye. Bye bye. Ya, tang tembak. Chưa.